लोगोफोर, नोंथांमोना बुंदोंमोन ना जे नोंसो बिमाखौ बामनांगौ, नों मानो बामजादों होननानै। ओमफ्राय दिनै आं बिमाखौ बामबाय, न'निफ्राय बामना लाबोनानै बाइकआव थिखांबावबाय। ओमफ्राय बिमाया खुसिजोंनो माबा मोदैसो होगोरलाबायबाय। बाखि मा होनबावनो लोगोफोर, बे जाहैबाय अनलायनाय बिमा फिसा। आरो बेजों लोगोसे बिराद इम्परटेन्ट मोन्दांथि शेयार खालामनो सानदोंमोन, खिन्थु दा खालामथ'ला, नेक्स्ट उइकआव खालामसिगोन। होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेथारदो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै, गोजोन्थों। बिदि नङा आरो ओरैथा आरो। सेराव बेरेसियाव था। थाथियानो गोलैगोन। दिनै बामबायना आं बिमाखौ। लोगोफोर, आं बामजायोमोन ना, दिनै बिमाखौ आं बामदों। सैमा मोनामलायखाबाय। बैया कारासो खाबाय बिदिनो आमालासो जाबाय। बेखायनो आंखौ दाना। हेल' गाइस, जों फार्स्टआव थांनो हेल'। नागिरदों। गाइस होनो नामा? गाइस होननाङा। दा नै बिमाया आलासि जानो थांनो ओंखारदों, माने आलासि नङा आरो, टाउनाव एसे खामानि एसे आरो। दा आङो बामनानै थिखांनो नागिरदों। जाबाय जाबाय, र' र'। अबेथिं लादों? बिथिंसो लानांगौ। थिखांबाय जे। दा थांदो थांदो, मेथाइ लाबो आरो मेथाइ। थाइसे खावसेखौ सोबानांगौ, खायसे खावसेखौबो सोबानांगौ। मेगन सालायदों आरो। दिनै फार्स्ट टाइम बिमाखौ गारियाव थिखांबाय, गारि गोदानाव थिखांबाय। आंनि थाखाय बेयो गारि गोदानानो नङा होमबा, गारि गोदान नङाबाबो। बाखि बेफोर गासैबो नोंथांमोननि अननायजोंनो लोगोफोर, नोंथांमोननि अननायजोंनो बेफोर गासैबो पसिबोल जाजोबदों। बेनिखायनो गिबियाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों हामबाय होनो, धन्यबाद बावो बयखौबो। मालाय देलाय मालाय थांनोसै बिमाया। नाय माबायदि गानदों नायनां बा। फालिखौलाय बोरै लागोन? फालिखौ बोरै लागोन? फालिखौ फिसा ओरै थननानै लानांगौब्रा ओरै। बे गोथांखौसो लानोसै। सना गानलायदों, आसान गानलायदों। बैसागु बिदायनि खोथा। थांदो होमबालाय। सेन्देलालाय सेन्देला? सेन्देलानो गैया। दे, गाबोन लाबोगोन आं। नै आंनिखौ गानलां, ओइ गोसोमखौ नङाबा बेखौनो गानलां। ओइ थालाङा थाबोलाबायसो ना। दानिया बिमा थांखांनायनि उनावहाय मावलायनोसैलाय नै मोन्दांथिया गावनि खामानिखौहाय आरो खालामबाय थानाय सानसे ना। नैयाव मा मा गायलायखो दिनैयो नोंथांमोना नायलां। बेयो जाहैबाय बानलु फुलि, फान्थाव फुलि, थासुमलि। नै इयो थासुमलि आरोना, नै थासुमलि। ओमफ्राय नै जाहैबाय बानलु। नै बानलुआ बिबार बारबाय। नै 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 बिबार बारबाय। इयो खावसे बिबार बारबाय, खावसे बिबार बाराखै, गोरलै गोरलै। ओमफ्राय दा आङो बेखौ एसे एसे साफा खालामलांगासिनो आरोना। ओरैहाय फुङाव एसे, बेलासियाव एसे, बिदिनो फुयै फुयै फोजोबनोसै। बेखौ मावनानै जायाबा मा मावनानै जाबावगोन आरो मोन्दांथिया। फरायसालि गारनानै, फोरोंगिरि गारनानै आबादारि जानायनि फिथाइखौ मोनदों दासो साला। आरो बेजों लोगोसे मोन्दांथिया गायबावदों नै नारेंखल फुलि। गासै नारेंखल फुलि 10था गायबावबाय नोंथांमोननि मोन्दांथिया। मानो होनोब्ला देनाङो मामामोननि न'आव थांनोसै होननानै फैयोब्ला गथ'फ्रा जाहाथे बे फिथाइखौ मोनजाफैथोंसै, बिदि साननानै गायनानै गालांसै आरोना। बेजों लोगोसे जोंनि आइयाबो जोंनि मामियाबो जेनेबा थाइसे थाइनै रां मोनथोंसै। आरो नैबेखौ मोसौआ जाबाय, जि अखान्थि मोनबाय आंना लोगोफोर, जि बोरैबा मोनदों बेखौ मोसौ जानायखौ। आजा माबा दुमना होदो बेखौ गोख्रैनो, बस्थाजों दुमथेना हो। होमबा दोनथ'बाय दे लोगोफोर।